नों दाया हराब्लाबो बोनानै लायगोना नंगौना सेंग्राफोर माने सेंग्राफोरा साख्रि गैयाबा मा गैयाबा सिख्लाखौ हरनो नागिरा नंगौ दा खिन्थु बिदि होननानै दा खावनानै लायनानै बुजा हरोबा आंनि दाय नङा दे दे हेलो बयबो आखाइ खबफानांगौ दे लोगोसे दे फैदो सना गोबानि बिखायाव नोंखौ बजबनि जानो गुस्थियाव सब गुदुंनि मोजां जानजियाव बिलिरनि लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोना लाजिनो नाङानो लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोना लाजिनो नाङानो बे सना लाजिनो नाङानो फैदो सना गोबानि बिखायाव नोंखौ बजबनि जानो गुस्थियाव सब गुदुंनि मोजां जानजियाव बिलिरनि बयबो दे बोलो दे जय मा लक्ष्मी दे बैसागु बोथोर जोब्लानो लायथारनोसैया सना रुफा दखना खावसे लाबोखाबाय गासिबो सेंग्राफोर बैसागु बोथोर जोब्लानो लायथारनोसैया सना रुफा दखना खावसे लाबोखाबाया आइ आफा आबै आबौनो खिन्थाखाबाया बैसागु बायब्लानो सासे बिहामजो लाबोथारगोना रथ' रथ' आगै सना जिंगा सिनाङा बैसागु बायब्लानो सानैजों खालामथारनोसै रथ' रथ' आगै सना जिंगा सिनाङा बैसागु बायब्लानो सानैजों खालामथारनोसै नै आगै खालामथारनोसै फैदो सना गोबानि बिखायाव नोंखौ बजबनि जार गुस्थियाव सब गुदुंनि मोजां जानजियाव बिलिरनि लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोना लाजिनो नाङानो जुलि लाखागोननो सेंग्राया सिख्लाया जा लाजि जाहैबाय आरोना दे एबार सेंग्राफोरनि मेन फान्ड लोगोसे खरमानांगौ सेंग्राफोर दे अके दे रेडि नोंथाङा हराब्लाबो खरमानांगौ दे रेडि नोंथाया हराब्लाबो खावनानै लायगोना नों दाया हराब्लाबो बोनानै लायगोना दे लोगोसे दे नोंथाया हराब्लाबो खावनानै लायगोना नों दाया हराब्लाबो बोनानै लायगोना जौ खाजि होफ्लानानै बुरखायना लायगोना थाखा फैसा दिन्थिफ्लानानै थगायना लायगोना दानि जुगनि सेंग्रासोआ गोदोनि नङा गुन्दा लाना दम होना सिगिना लायगोना दानि जुगनि सेंग्रासोआ गोदोनि नङा गुन्दा लाना दम होना सिगिना लायगोना गोबानि बिखायाव नोंखौ बजबनि जार गुस्थियाव सब गुदुंनि जानजियाव बिलिरनि लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोना लाजिनो नाङानो लाजिस्लु मिनिस्लु खालामो मानो नों जुलिखौ लाखागोना लाजिनो नाङानो बे सना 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 लाजिनो नाङानो जुलि लाखागोन ना सेंग्राफोर ना